बिथां ओरैलाय मा ओंख्रि जानानै फैखो आलु फान्थाव मोजां नेगेटिभ गोजा गासिबो सोर गाज्रि गोजा मानसिफ्रा सोर नेगेटिभ सानदों आरोना नैबेथ' फुरा नेगेटिभ सानखायो दिनै बारसिगोन दा माबायदि बारगोन दिनै नैबेना दाखालि गुस्थि जिनानै दं दाखालि बारनाया गाइस बरियाखा बाहाय प्रेक्टिस खालामसै गाइस नै जायगाया माबायदि नुखोलै ब्र आंखौहाय हायाथ' बायदि नुबाय ब्र हायो लाजिले माबायदि नुदों डेन्जार Parkour Galegra ओंखारदों थेंक इउ बारसिनसै गाइस नै बैनाय दं बैनाय बिथाङा दिनै फुरा बारसिगोन दाखालि भिडिअ'आवहाय बे चेलेन्ज नांदोंमोन गाइस बे चेलेन्ज नांदोंमोन बिथाङा बेनो 15 आगस्ट खालि बारदोंमोन ना बे चेलेन्ज नांदोंमोन आरोना माने गावजों गाव माने मा होनो फुटका चेलेन्ज दिनै बारसिगोन बिथाङा हनै बिसोरबो बारोथ' नुबाय हनै जोखावगासिनो सासे सावलेननि बारसिगोन बिथाङा बारसिगोन ना ओमफ्राय मा ओंख्रि जाबोनानै फैखो दालि जहल आलु एवनायसो होसिगोन बिथाङा फ्लिपारसो जायगाया हिब्बिखा बे बालायाव बारसै बे बालायाव हिब्बिखा गाइस जायगाया अरजाया दे वाव दे गेले दे गैलाया दे
मेल्ला बे केमेरामेन मिथिगौ ना साफाथार मानसिया बारखांबाय गाइस दा न'आव थांसै माबायदि मोनदों बारनानै हिमालय मोजां मोनदों मोजां बरिया ओमफ्राय बिबेका बरिया ब्र बरिया माबायदि मोनदों नोंसोरो एसे आफसुस होननो आफसुस थाबायना एबार नेक्स्टआव माबायदि बारगोन बुंदो दे आंथ' बुंदोंलानै बिनोसै बिराद सोदो माबायदि बारगोन दे राखेनोसै ओरैहाय बारग्रा बायदि थारमाने फुरा खाट्रा बारगोन आरोना बे बिथाङा खाट्राखा नै लास्ट बारसासै ब्र'आ दे मेंसिजोब्बाय बिनि थाखाय हायाखै नङाबा गोरों बिथाङा बिराद गोरों नै बिथाङाबो बारसिगोन लास्ट देखाय फैसिथारबाय नुबाय फै लास्ट फैदो ब्र'आबो फै अननानै प्लिज लास्ट होनसै नै ब्र'आबो बे हिन्जावफोरनि क्रास गुड नेक्स्टआव पारफेक्ट खालामदो ब्र'आ दे नरेश्वर नोंबो लास्ट होस्रादो जिखुनु जाया मोनसे दे ब्र'आबो लास्ट होस्रानोसै नै मेंजोब्बाय ओंखायनो जालाना ब्र' दे लास्ट बारसिदो बरिया दे वाव दे खेनसेबाव आयो बोलो गैला आयो डेन्जार हागोनदां बेने आयो खाट्रा ब्र खाट्रा जालालै थांदो नोंथांमोन थांदो आयो बालाया दोफो जाजोब्बाय थांसै आयो बालाया दोफो जाजोब्बाय फुरा मेंबाय गोलोमजोब्बाय आयै गोसोम जाखाबाय गाइस होमबा ब्र मोजां थांदो औ दे हनै लंपेन्टआ गलांबाय नां ब्र ओहो जेबो लाबोआखै थांसै गाइस बिराद मोनाबाय दुइटानिफ्रायनो बारदोंमोनदां जों ना दुइटानिफ्रायनो दुइटानिफ्राय बारदोंमोन ना जों हा थिनथा थिनथानिफ्राय बारदोंमोन गाइस दा खयथा जाखो टाइमा 4:41 जाबाय गाइस नायदो डेन्जार मेंसिजोब्बाय मोदोम सानदोंना जायाखै हो मोदोम सानदोंना जायाखै खिथादो दा दै सारना होयो जा गाज्रिथार बेयो भिडिअ खालामो गाव हिनसाबना ओंखायनो जा फाग्ला बेयो खोमसि जाबाय गाइस मोजां मोनला थांसै गाइस ओरैथौ हनै माखासेया फैगासिनो मोनाबायना ब्रमोन थौ
मोनाबाय गाइस खोमसि नुजोब्बाय मोनाबाय लोगोफ्रा गावलायजोबसिगोन गाइस आलादा आलादा बिसोर मा होनो बेखौ दतमा साइडनि डेन्जारसो गासिबो फ्रि फायार गोजा नैबेबोथ' फ्रि फायार बाराखै बियो नेक्स्ट टाइमाव फुरा बारगोन ना ने बारगोन दा अ मोनाबाय गाइस बिराद मोनाबाय लेखा फरायनांगौ एग्जाम जानोसै स' गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होदो बिराद मोसौ बाय बाय गाइस खस्थ' खालामो जोङो औ खेबसे होनबाव दे ब्र नोंथांमोननि थाखाय एथ' खस्थ' खालामो जोङो फरिखा दिनबाबो औ स' नोंथांमोना मा खालामनांगौ अननानै खिथादो दे नोंथांमोना मा खालामनांगौ दे खिथाहर लाइक साबस्क्राइब शेयार अटेरे सानदेआव बारबावसै आरोना गाइसमोन सानदेआव बारसिनगोन नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोबावनो नाजागासिनो जों स' अननानै लाइक साबस्क्राइब शेयार खालामदो बाय बाय गाइस